दिनै जोङो बे गसाइगाव सहरावहाय एसामिस कमिउनिटि इन्टेलेक्चुवेल मिट बेखौ जों लानाय जादों। मानो होननानै बुङोबा जोङो मोनफ्रोमबो हारिनि मानगोनां सिबिजाथाव जाय बिथांमोनहा इन्टेलेक्चुवेल बेखौ जोङो मोनसे हारिनि उनाव मोनसे लागासिनो दङ। दिनै बेयाव जोङो स्पेसियेलि असमिया हारिनि मानगोनां बुद्धिजीबि मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै जों बेयाव सावरायदों। आरोबाव गुबैयै जोङो जोंनि गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जोंनि ओनसोलखौ जोंनि जायगाखौ बोरै जों जौगाहोनो हागोन बेनि सोमोन्दै सावरायदों। आरो बे सावरायनायाव दिनैहाय जोंनि आसामनि केबिनेट मिनिस्टार मानगोनां इउ.जि. ब्रह्म साराबो बाव नुजाफैदोंमोन। लोगोसे जोंनि इउ.पि.पि.एल दोलोनि राजकुमार नार्जारी जायहा गाहाय नेहाथारि बिथाङाबो दङमोन। आरो लोगोसेयैनो जोंनि जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर दङ जों बाहागो लादों। आरो बिथांमोनजों सावरायनानै जोङो मोजां मोनसे गोजोननायखौ मोनदों। खारन बिथांमोनहा आथिखालाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जे इउ.पि.पि.एल सरकार बिटिआर सरकार बे सरकारा थांनाय 17 बोसोराव लाबोनो हायै सान्थि गोजोनखौ बे 5 बोसोरनि गेजेराव लाबोनो हाबाय होननानै बिथांमोना बुंदों। दा बेनिखायनो जोङो फारफ्रोम बिथिङैबो फरायनाय बिथिंखौनो होन, जोंनि सामाजिक बिथिंखौनो होन, जोंनि अर्थनैतिक बिथिंखौनो होनथों मानो आरो राजनीतिक बिथिङावबो जोङो गेवलाङै हाबा मावनो थाखाय बे सम आरो खाबुखौ मोनदों। दा बेनिखायनो आं सानो खालिबोल' जोंनि बे गसाइगाव ओनसोलावल' नङा, सारा बिटिआर ओनसोलाव बिभिन्न जाति गोष्ठीनि जोंनि समाज सिबियारि लोगोसेयै जाय बिथाङा मेलेमजिबिफोर बिथांमोननि जे साननाय हनाय बे दिनै क्लियार जादों। थारैनो बे ओनसोलाव सान्थि फैबायब्ला सान्थिखौ जोङो अरायसम जों लाखिनो थाखाय जों नाजानांगोन। आरो बे गोजोना जोंनि गेजेराव थाबासो जों जौगानायनि खामानिखौ मावनो हागोन आरो जोंनि गेजेराव खौसेथिया फैगोन। गोबाव सम सोमावसारनायनि उनाव घन्टासे गोजोननाया जिहेतुके जोंनि गेजेराव फैबाय आरो अरायसम जोंनि बिटिआर बे हालामाव जाहाथे कोनो दिन कोनो बेला असान्थि मोनसे गाज्रि परिबेसा दाफैफिनथों बेखौ नोजोर बोनानै मोनफ्रोमबो हारि माहारि धोरोमारि मानसिफोरजों जोङो बेबायदि सावरायलांबाय थानाय हाबाफारिखौ जों लाबाय थादों आरो जों अरायबो लाबाय थालांगोन। आरो बिथांमोननि जे पजिटिभ साननाय हनाय जों बेखौ बे सावरायनायनि गेजेरजों मोनदों।